हाय गाइस, खुलुमबाय लोगोफोर। आंनिफ्राय बयखौबो हेपि मेरि क्रिसमास। आयु बिदिसो गेलेगासिनो आरो नोङो। मा खालामनांदो? मा नागिरदों? र' खुना होनि दा। जायोमोन नामाथाय बाथरुम गोदान। दाबो जाजोबाखैनो। खल गोदान बानायदों आइमोनना। नै आइया माइ लामनो नागिरदों मालाय। नै सासेयाबो सागरिनि आनै। नैबे आइया जोंनि बाबानि बिनानाव, माने आंनि बिहावनि बिनानाव। औ। बिमानै मोनाबो हस्टेलावसो थाहैजोबो, बिमानै आरो बिबथैजों। दा क्रिसमासनि बन्द' मोनदों नालाय न'आव फैना दंफैयो सानैबो। गरम जाबाय, गस्ला फुलायबाय। दाहाय खनसे बेरायफैलायबावगोनलाय बियो। न'आव थांलायनोसै। दावदैखौ नुदो। माबासिगोनसो बेयो। थांफिन लाबोदो। जायाबो दा अनो हाबानि जौ। मैगं खाहैनोसै। नै जोंना मैगंआ मैगं खानोसैलाय, मैद्रु एवनोसै। थैजोब्बायसो लाइयानो। दाना मैगं खानोसै। लाफाखौबो एसे खानोसै नामा? नै गाजरा देराखैनो दाबो। नै बेखौबा मा लाइ होनोथाय लोगोफोर? दाना बासिनोसै ना। नै आंना सनाया उन्दुलायबाय। मामि sini Ricky sana, Ricky mana? न'आबो हाहांबाय। जोंना बाबायानो हारसिंनो लुगासिनो। हास्लाबहैनाय नंगौना नंलाथाय हाबानि सिगां।
हाबा दं होनदोंमोन ना आं लोगोफोर नोंसोरनि सिगाङाव मोनसे भिडिअ'आवहाय बिबनांनि दाना ओंखाम जानोसै सानजौफुनि आइजो बाबाजों जाग्रोनोसै आंहा उनाव जानोसै ओंख्रिया दाउ बेदरजों आलु ओमफ्राय मैद्रु एवनाय दहायनि खानाया नै आइमोनना मालाय क्रिसमासनि साजायबाय हेपि मेरि क्रिसमास लोगोफोर बयखौबो गामि बेरायफैलायबाय नानिया बेखौनो लांनो फैदों आङो चाकरि मा बिलाइ हा गोजौआव मा होनदो मामि गोजौआव मा बियो नै बाव जिरायग्रा आराम जाबायना बानायना उन्दुना गोलैबासो नोङो बेयाव दोननोसै ओंखारदो जिरायदो दे नों जिरायदो थिया नैबे बाबानि बिदानि न' बिस्रा खृष्टान जोंहा हिन्दु लोगोफोर बेखौबो दादां हेल' होनो बियो आं होनि गोरोंखा नै बिबथैजो जा गेलेयो बियो जा मोजां मोनखायो बिबथैखौ माबानि नामा मा नाम होनोमोनलाय मा एक्टर होनोमोन र' माबानि शिबाजि देवफोरनि दे मामि नोंबो खालाम दे गाव खालामो नामा र' मेगन गन्थं हाबलांजोबगोन ना